खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि जोंनि बे माबाया मा होनो बेखौ प्रतिबादा दिनैनि प्रतिबाद जे आसाम सरकार केबिनेट सिद्धान्तनि आसाम सरकारा 18 आगस्टआव होनाय नटिफिकेशननि हेंथायै दिनै जोंनि बे प्रतिबाद बाथ्रा जाहैदों मा आसाम सरकारा जोंनि ट्राइबेलफोरनि एगेन्स्टै जे खामानि मावगासिनो दङ आसाम सरकारनि जेनोखि बिथांमोननि जे इस्यु बे इस्युफ्रा गासिबो ट्राइबेलनि बेरेखायै बिथांमोना इस्यु लाबोगासिनो दं आरो ट्राइबेलनि हेंथायै बिथांमोना आयेन पास खालामगासिनो दं जाय बिथांमोननि लानाय आयेनफ्रा जोंनि ट्राइबेल माहारिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे प्लेन गतिके आसाम सरकारनि बे ट्राइबेलफोरनि हेंथायै हाबा मावनायनि एगेन्स्टै दिनै दुलाराय आसाम नाङै जोङो CC2आ अल ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ अल कोअर्डिनेशन कमिटि अफ अल ट्राइबेल अर्गेनाइजेशन ट्राइबेल संघजों लोगोसे ट्राइबेल लीग गासैबो ज' जोंनि ट्राइबेलनि माहारियारि आफादफ्रा ज' जानानै दिनै दुलाराय आसामाव मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनफ्रोमबो महकुमा बे सदर माने थावनिफोराव दिनैनि बे प्रतिबादि कार्यसूचिखौ जों लानाय जादों जे बाथ्राया जाहैदों मा जे थांनाय 31 जुलाइआव आसाम सरकारा बिथांमोना केबिनेटआव सिद्धांत लादों जे तिनिसुकिया जिल्लानि मार्गेरिटा महकुमानि जेनाखि थिराप ट्राइबेल बेल एन्ड ब्लक जोबोद गुवार बृहत ओनसोल बे थिराप ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव बिथांमोना जेनाखि थाई आहम मरान मटुक चुटिया आरो नेपाली आरो कच राजबंशी बे 7टा जनगोष्ठीखौ बिथांमोना प्रोटेक्टेड क्लास हिसाबै बिथांमोना केबिनेटआव सिद्धांत लानाय जायो 31 जुलाइआव 31 जुलाइ सरकारनि बे आसाम सरकारनि हेमन्त बिश्व शर्मानि बे केबिनेट सिद्धांतखौ मिथिनाय लोगो लोगो CC2आ ट्राइबेल संघजों लोगोसे जोंनि बे गोबां ट्राइबेल अर्गेनाइजेशनाव ज' जानानै बिनि प्रतिबाद खालामो आरो बेहाय लामा ब्लकेट खालामो तीव्र प्रतिबादखौ नुनानै आसामनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारा जोंनि बे CC2 ट्राइबेल माहारियारि आफादफोरखौ लिंहरनानै सावरायो आरो बे सावरायनायाव जे CC2नि ट्राइबेल माहारियारि आफादफोरनि सिद्धांत नोंथांमोननि परामर्श मायथिसो रायलायनायनि गेजेरजों बे नटिफिकेशन खालामनाय जागोन गतिके बेनि उनाव जोंनि बे CC2आ थिराप ओनसोलाव मोनसे स्टाडि खालामनो थाखाय अध्ययन खालामनो थाखाय सिद्धांत लायो आरो बे अध्ययननि प्रतिवेदनखौ बेस खालामनानैसो सरकारा चिफ मिनिस्टारा CC2जों सावरायनायनि उनाव नटिफिकेशनखौ जारि खालामगोन होननानै मोनसे सिद्धांत फैदोंमोन नाथाय बेफोर खोथाखौ गासिबो दोनजोबनानै जोंनि ट्राइबेल अर्गेनाइजेशनफोरखौ ट्राइबेल संघखौ माने खोमसियाव दोननानै थांनाय 18 आगस्टआव जेरावनाखि ट्राइबेल संघजों लोगोसे CC2आ गुवाहाटीनि मास्क'आव ITS सेन्टाराव मोनसे गिदिरथार सक्सेसफुल सेमिनार खालामबाय थादोंमोन ओइदिननो 18 जोंनि सेमिनार खालामबाय थानाय समावनो बिथांमोना बे 6टा जनगोष्ठीखौ थिराप ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव प्रोटेक्टेड क्लास हिसाबै बिथांमोना नटिफिकेशन जारि खालामो बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा ट्राइबेल माहारिखौ फोजोबस्रांनायनि ट्राइबेल माहारिनि जेनाखि अधिकार मोनथाय बेखौ ध्वंस खालामनायनि आसाम सरकार डक्टर हिमन्त बिश्व सरकारनि जे षड़यन्त्र बे षड़यन्त्रनिनो बे आयेन पास खालामनाय गतिके बे आयेनखौ बे नटिफिकेशनखौ जों ट्राइबेल माहारिया मालाबाबो मानिनो हाया खुनु ट्राइबेलनि अर्गेनाइजेशना बेखौ मानिनो हाया जों मानिया जों बिनि प्रतिबाद खालामो आरो दिनै बे नटिफिकेशनखौ 18 आगस्टआव आसाम सरकारा होनाय बे नटिफिकेशन जारि खालामनाय नटिफिकेशनखौ जोङो अरजों सावनानै सेवहांगार खालामनानै दिनै प्रतिबाद साब्यस्त खालामनो थाखाय जों बयबो ज' जादों आरो जों बे नटिफिकेशन आसाम सरकारनि 18 आगस्टनि नटिफिकेशन दिनै सावगोन आरो सावनानै जों बेखौनो फोरमायनो नागिरदों आसाम सरकारनि जेनाखि ट्राइबेलनि हेंथायै ट्राइबेलखौ फोजोबस्रांनायनि जेनाखि षड़यन्त्र बिथांमोननि अबैसन्दि बेखौ जों माब्लाबाबो मानिनो हाया आरो बेनि थाखाय गोनां जायोब्ला आसाम सरकारा जुदि मानियाबा बेखौ बोखांनानै लायाबा बे नटिफिकेशनखौ आसाम सरकारा उइथड्र खालामनांगोन बेखौ जुदि बिथांमोना उइथड्र खालायाब्ला जोङो गिदिर मास मुभमेन्ट खालामनाय जागोन गिदिर सोमावसारनाय जागोन जाय सोमावसारनायनि दायनिगिरिया बिनि परिस्थितिनि दायनिगिरिया आसाम सरकारा जागोन डक्टर हिमन्त बिश्व सरकार दैदेननाय सरकारा जागोन आरो बेनिनो जों दिनै स्ल'गान होनोबो जों आवगायनाय जाबाय।